Hello, good morning. दा जोङो गासिबो रेडि जाबाय हिन्जाव गोदान लायनो थांनोसै। देखायलांनोसै Let's see. खामानि मावगासिनो। बे जाबाय जोंनि बास जाय बासआव जों गाखोनानै नगाव थांनोसै। उननियाव जाहाथे मोजाङै थांनानै ग्रोब फैफिननो हायो बेनो आफा जोबथेस्वरनि सिगाङाव आर'ज गाबनाय जाबाय। फैसे दे जायाखै होनबा आब'आ जोंखौ बोर होबाय दै। मा खालामनो? बास गोदान लायनोसै। बासआ जोंनाव फार्स्ट गाखोबाय दै। हिन्जाव गोदान लायनो थांनायनि मानसिफ्रा लाहार फाहार खालामगासिनोसै। जों गासिबो साननि 1:15 ओंखारदोंमोन माबानिफ्राय खेरदान्दा गामिनिफ्राय नगावसिम बाजै गोदानखौ फुंनि 5:30 सोआवसो बिदाय होदों न'निफ्राय। ओमफ्राय जों बास गाखोनानै दा आरो चिरां डिस्ट्रिक्ट गामि खेरदान्दासिम थांगासिनो। मानसिफ्रा बयबो उन्दुलांबाय, आंबो उन्दुलांदोंमोन। Good morning, morning जाबाय morning. सिखारदोसो।
दिसाव ओंखारदोंमोन ओमफ्रायो केदारनाथसिम जों 12:45 आव सफैदोंमोन। बाजै गोदानखौ बरायनो थाखाय लामानि नेगासिनो। आं आंनि भइसखौ माने गारांखौ गेजेरावसो सिथाबदों आरो माने दाबिंखौ।